खुलुमबाय स्टुडिअ दं आं राकेश रामसियारि बे समाव एबसुनि आफादगिरि बिथां दिपेन बर'आ मोनसे गोनां बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनो। बिथाङा बुंथिदों जे बे समाव दान मोननैनि उनाव बिटिआर गोजोन गोरोबथा बे गोजोन गोरोबथानि गोबां दफाफोर बे दफाफोरनि गेजेराव दङ 125थि सिक्स शिड्युल्स एमेन्डमेन्ट एक्टआ सोदांनो थांगासिनो दं आरो बे सोदांनायनि गेजेरजों मिरुनिफ्राय थोंजों रांखान्थियारि मदद आरो बे समाव मोन 60टा बिटिआरनि जे मोन 60टा बियाब बांनायनि मोनसे सम्भावना दंनि बाथ्रा बुंथिदों बिथां एबसुनि आफादगिरि बिथां दिपेन बर'आ। फैबाय थानाय 2 मासनि गेजेराव बे गोजोन गोरोबथा बे सुक्ति बेयो मोनसे गोजौ मर्यादा आरो बेनि गेजेरजों बिटिआरआ पावारफुल जादों। बर'फोरनि जि मोनसे फुल फेजार मर्यादा कार्बि आंलंनि एसटि हिलनि जि मर्यादा बेबो गोख्रैनो जाफुंनांगौ आरो बेनि गेजेरजों बिथाङा रोखा बाथ्रा बुंथिदों जे बिटिआर गोजोन गोरोबथा बे गोजोन गोरोबथानि दफाफोरनि मावफुंनाय बे मावफुंनाया माखासे जाबाय आरो फैबाय थानाय समाव गोबां दफा मावफुंजाबावगोन होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां एबसुनि आफादगिरि बिथां दिपेन बर' बिथाङा। बिटिआर गोरोबथानि दफाफोरा माखासे मावफुंजाबाय माखासे मावफुंजानो गोनां दङ। 5 बोसोर बिटिआर सुक्तिया आगान होबाय दा बेखायनो बेयाव 6 शिड्युलनि एमेन्डमेन्टनि गेजेरजों मर अट'नमिनि खोथा मर पावारनि खोथा मर फाइनेन्स सेल बेबस्थानि खोथा आरो सिमा बारायनायनि खोथाया बेयो आधा मावफुंजानायनि उनाव जोंहा मोनसे आत्मबिश्वास दङ मिजिं दङ फैबाय थानाय 2 मासनि गेजेराव बे गोजोन गोरोबथा बे सुक्ति बेयो मोनसे गोजौ मर्यादा आरो बिथाङा बुंदों जे बे समाव 125थि सिक्स शिड्युल्स एमेन्डमेन्ट एक्ट बे एक्टखौ जुदि लाबोयोब्ला थामहिनबा सोदाङोब्ला बे समाव बर' हारिनि थाखाय आरो बिटिआर गोजोन गोरोबथानि मोनसे गिदिर जाफुंसारनाय जागोननि इसारा होदों बिथां एबसुनि आफादगिरि बिथां दिपेन बर' बिथाङा आरो बिथाङा बुंथिबावदों जे बे समाव बिथाङा फैगौ 8 जानुवारिमोन ना 8 जानुवारि बे 8 जानुवारि सोलोंथाइ बिथिंखौ लानानै बिथां एबसुनि आफादगिरि बिथां दिपेन बर' बिथाङा बुंथिदों जे फैगौ 8 जानुवारियाव मोनसे सुबुं सोमावसारनाय हाबाफारि लादों होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां एबसुनि आफादगिरि बिथां दिपेन बर'आ। बे समाव आसाम सरकार आरो भारत सरकारा बे समाव सोलोंथाइ बिथिंखौ नोजोर होनानै बे समाव गोबां खोथा होदों थामहिनबा सावरायलायनाय जादों नाथाय थि रोखोमाव थि समाव बे समाव हाबाफारिया बा आसाम सरकारा सोलोंथाइ बिथिंखौ जौगाहोनो थाखाय बे समाव खामानि मावाखै होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां एबसुनि आफादगिरि बिथां दिपेन बर'आ। नाथाय बे समाव खामानिखौ मावा बुङाखै नाथाय मावनायाव गोबां लेहेम जादों थामहिनबा उनफिनदों होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां एबसुनि आफादगिरि बिथां दिपेन बर'आ जायनि थाखायनो बे समाव सोमावसारनो गोनां जादों होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां एबसुनि आफादगिरि बिथां दिपेन बर'आ। फैगौ 8 जानुवारि बे 8 जानुवारियाव आसामनि गंफ्रोमबो जिल्ला बेंगिरियाव थामहिनबा बे समाव जिल्लानि गाहाय मावख'आव बे समाव 3 घन्टा सोमावसारनाय हाबाफारि लादों एबसुआ आरो बे हाबाफारियाव गोबां रायजो राजाफोरा बाहागो लागोनखौ बाथ्रा बुंथिदों बिथां एबसुनि आफादगिरि बिथां दिपेन बर'आ आरो गोबां आयदाखौ लानानै मोन 14टा गुबै दाबिखौ लानानै बे सोमावसारनाया जागोनखौ मिथिहोदों बिथां एबसुनि आफादगिरि बिथां दिपेन बर' बिथाङा। दानिया फैदो बिथाङा मा बाथ्रा बुंदों नोंथांमोननो आबुङै फोरमायनि। गोबां जेंना सुस्रांजाबाय आरोबाव सुस्रांजानो गोनां दंबावो। बिटिआर गोरोबथानि दफाफोरा माखासे मावफुंजाबाय माखासे मावफुंजानो गोनां दंबावो। 5 बोसोर बिटिआर सुक्तिया आगान होबाय दा बेखायनो बेयाव 6 शिड्युलनि एमेन्डमेन्टनि गेजेरजों मर अट'नमिनि खोथा मर पावारनि खोथा मर फाइनेन्स सेल बेबस्थानि खोथा आरो सिमा बारायनायनि खोथाया बेयो आधा मावफुंजानायनि उनाव जोंहा मोनसे आत्मबिश्वास दङ मिजिं दङ
फैबाय थानाय 2 मासनि गेजेराव बे जि गोजोन गोरोबथा बे जि सुक्ति बेयो मोनसे गोजौ मर्यादा मोनगोन आरो बेनि गेजेरजों बिटिआरआ पावारफुल जागोन। बर'फोरनि जि मोनसे फुल फेजेड मर्यादा कार्बि आंलंनि एसटि हिलनि जि मर्यादा बेबो गोख्रैनो जाफुंनांगौ बे खोथाखौ जोङो फैबाय थानाय 8 तारिखआव 8 जानुवारि दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेननायाव गासै आसाम नाङै डिस्ट्रिक्ट वाइज सिट-इन डेमनस्ट्रेशन सुबुं होस्रिखावनाय हाबाफारि एक फैगोन। बेयाव समस्तिनि फिगारा फैगोन, समस्तिनि नाम्बारा फैगोन आरो बे नाम्बारा आइननि महराव मोननायनि उनाव बेनि डिलिमिटेसना जागोन आरो डिलिमिटेसन जानाय लोगो लोगोनो बे डिलिमिटेसननि आधाराव जेरै दा पन्सायत डिलिमिटेसन जाबाय, एसेम्बलि बा पार्लियामेन्टनि डिलिमिटेसन जाबाय, सेम प्रक्रियायाव डिलिमिटेसननि उनाव बिसायख'थिखौ जोङो बेयाव खुंनो हागोन। दा बेखायनो बे मेटार अफ टाइम आरो फार्स्ट बेनि थाखाय आइननि मर्यादा मोननांगोन। आं बुंनो नागिरनाया जे 8 तारिखआव सोलोंथाइनि दाबिफोरखौ लानानै सिट-इन डेमनस्ट्रेशन जों हाबाफारि लादों। गोख्रोङै जों सोमावसारगोन। आसाम सरकारखौ जोङो दाबि दैखांदों। बिथांमोना प्रतिश्रुति होदों, प्रतिश्रुतिया डिले जादों। बिथांमोना मावा होनना बुङाखै, जानाय नङा होनना बुङाखै, खिन्थु जि प्रतिश्रुति होदों बे टाइमनि जायाखै। बेखायनो जोंनि आसाम जुडिसियेल सार्भिसाव बर' साबजेक्ट सोनाय, बर' लेंगुवेज सिटेटआव बर' लेंगुवेज सोनाय, 101 बर' मिडियामनि हायार सेकेन्डारि थिसननाय, 35 मडेल हाइ स्कुल गायसननाय, टिचार एपइन्टमेन्ट, स्कुल प्रभिन्सियेलाइजेसन गासै मोन 15 दाबिखौ लानानै जोंनि धरनाया जादों।